दा लोगोफोर फाइनालि इलेक्शननि रिजाल्टआ दिनै ओंखारबोबाय आरो माखासे माने मोनसे मोननैसो राउन्ड दंबावो आरो माने अब्लाबो लाब गैला आरो देरहानायखौ मोनथिखाबाय आरो दा आं बेखौनो सिन्था खालामदों दिनै UPPL दोलोनिफ्राय बिराद दुगामारा बे गोदोना हास'नानै माने जाम्फै ड्रेनाव गारहरनो होनग्रा खर'खौ दा बैफोरबायदि बेक्तिफ्रा दिनै मा जानांगौ जाखो बेखौसो सिन्था खालामलाबायलायबाय आंहा फाग्ला आरो बै दंफां गोजौनिफ्राय माने BPF दोलोआ मोनबानि बारा देरहाबा माने बिफांनिफ्राय बाज्रुमनानै थैग्राफोर दं गोबां बायदिसिना जात लानानै थैग्राफोर दं आखाइ दानस'लाबायग्राफोर दं आरो दा बिसोरनि अबस्थाया मा जागोन बेनो आरो नङा होमब्ला दा जिखुनु हक रायजो राजा नोंथांमोन दा दिनै इलेक्सन रिजाल्टआ ओंखारबोबाय दा ओरैबायदि अन्याय आरो बे अन्याया माने डाबल अन्याय होननांगोन आरो माने जोबनो गैयै अन्याय दिनै UPPL दोलोआ माने थारैनो बै थांनाय BTC इलेक्सननि सिगां जेरै रायजो राजाफ्रा बुंदोंमोन BTC इलेक्सन जोबनायनि लोगो लोगो UPPLआ जिर' जासिगोन होनदोंमोन नङा होमब्ला दा दिनै BTC इलेक्सन जोबनायनि उनाव दा MLA इलेक्सन मोनफैबाय दा बे MLA इलेक्सनावनो दा थारैनो फोरमान मोनबाय UPPLआ माने जिर' लांगाब सेस दा जिखुनु दिनै लोगोफोर माने रिजाल्टखौ आङो खिन्थालांसै लामसाम आरो बेनो फाइनाल रिजाल्टखौ खोनासंनानै लाबानो जाबाय आरो आङो माने जोंनि समस्ति हिसाबै 2 नं दतमा समस्तिनिफ्राय खिन्थालांसै आरो दा बेयाव सोर बिसिबां मोनदों दा बेयाव BPFनिफ्राय MLA रबिराम नार्जारि सार बिथाङा दारायदोंमोन आरो UPPLनिफ्राय दारायदोंमोन राजु कुमार नार्जारि सार बिथाङा आरो दा बेयाव एसे माने नायनानै लानोसै आरो सोर बिसिबाङाव देरहाखो दामानि मोननै राउन्डआ बाखि दंबावो अब्लाबो माने देरहाबाय आरो बेसेबां बारायलाङो बे उननि खोथा जाहैबाय आरो अब्लाबो देरहाबाय आरो फाइनाल रिजाल्ट बेनो दा रबिराम नार्जारि सार बिथाङा दा लिड लागासिनो दं 42,531 भट लिड आरो बिनिफ्राय राजु कुमार नार्जारि बिथाङा मोनदों 21,095 भट मोनदों दा बेयावबो मा जालायबाय माने 21,436 भटआव माने UPPLआ बिराद दुखुनांथावै उन जाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन दा 2 नं दतमा समस्तियाव MLA रबिराम नार्जारि सार बिथाङा 100% देरहाबाय आरो दा बे राउन्ड मोननैखौ जुदि राजु नार्जारि बिथाङा माने हरजोबब्लाबो माने बिथाङा बेसे भट मोनहैला आरो दा नंखायनो फाइनालाव माने मोननै राउन्ड थाबाबो माने फाइनाल रिजाल्टआव माने मा होनो MLA रबिराम नार्जारि सार बिथाङा देरहाबाय दा नेक्स्टआव फैबावदो दा नेक्स्टआव दङ बावखुंग्रि समस्तिनिफ्राय लादो दा बावखुंग्रि समस्तियाव सोर होदोंमोन BPFनिफ्राय रुपम चन्द्र रय आरो बिनिफ्राय दंमोन ओमफ्राय UPPLनाथ' गाहायावसो दं ओमफ्राय बिनि सेकेन्डआव दंमोन सेफालि माराग आरो कंग्रेसनिफ्राय दा बे मोननैनि गेजेराव माने डिफारेन्सआ बिसोर सानैजों जादों नालाय दा बे सानैखौल' खिन्थानोसै आरो दा बेयाव मोनदों रुपम चन्द्र रयआ 46,300 माने 67 भट दा लिडिं लादों आरो सेफालि मारागा मोनदों 25,519 भट दा बेयाव सेफालि मारागा 20,848 भटआव बिथाङा जेनैलायबाय आरो बेयावबो मा दंबावो माने मोनब्रै राउन्ड बाखि दंबावो आरो बे मोनब्रै राउन्डखौ जुदि सेफालि माराग मोननो माने रानना हरजोबबाबो आरो बिथांमोना देरहानायाव गैला रायजो नोंथांमोन दा खाथां ओरैबायदि आरो अबस्थाया आरो थामथियाव फैदोलाय लोगोफोर थामथियाव जाहैबाय बेरगावन समस्तियाव दा बेरगावन समस्तियाव UPPLनिफ्राय नेर्सोन बर' आरो BPFनिफ्राय महेस्वर बर' दा महेस्वर बर' बिथाङा मोनबाय 67,105 भट मोननानै बिथाङा दा मानि देरहासार जाबाय आरो UPPLआ मोनदोंमोन नेर्सोन बर'आ 29,308 भट मोननाय जादोंमोन आरो दा बिथांमोना
मा जादों 37,797टा भटआव माने बिथांमोना जेननो गोनां जाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन। दा बे रोखोमनो दिनै UPPLआ गोबां माने गाज्रि रोखोमै जेनबाय। आं सानदोंमोन माने बिथांमोना मोनसे मोननै देरहागोन सानदोंमोन आरो आङो। ओमफ्राय BPFखौ 11टा 12टासोल' देरहागोन सानदोंमोन आरो। खिन्थु बिराद दुखुनांथाव रायजोफोर माने एकदम इसिबां माने लांगाबसेसो जानाया माने बिथांमोनखौ फैगोन समाव माने अनेक मानसियानो होनखादों आरो माने UPPLखौ माइक्रस्कपजों नायबाबो माने बिथांमोना जोबसिगोन होनदों। दा जोबमारबाय आरो माने बिजानुआनो गैलाबा दिनै बोरै माइक्रस्कपजों नायमालाय बे UPPLखौ नुबावनांगौ जाखो फाग्ला फाग्लालाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। आरो बिनिफ्राय नेक्स्टआव फैदो माजबातनिखौ लादोलाय। बे माजबातआव BPFनिफ्राय दारायदोंमोन चरन बर' बिथां आरो UPPLनिफ्राय दारायदोंमोन UPPLआथ' गैया बे जायगायाव। ओमफ्राय बिनि सेकेन्डआव दंमोन प्रिति रेखा बारला आरो झारखन्ड मुक्ति माबानिफ्राय मर्चानिफ्राय। दा बेयावबो ओरैबायदि गाज्रि रोखोमै जेनजोबदों गासै दोलोआनो। दा चरन बर' सार बिथाङा 55,546टा भटआव बिथाङा देरहासार जादों आरो। दा मा रोखोम जेनदों सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन। आरो बिनि नेक्स्टआव फैदोलाय बिनि नेक्स्टआव दाना 3 नं क'क्राझार समस्ति सेवलि महिलारि मेदामनि मानाव गिरेट महिलारि सारनि बिसि आरो। दा बिथाङा दा बर्थमान मोननै राउन्ड बाखि दंबावो। अब्लाबो बिथांनि माबाखौ रिजाल्टखौ फोसावनो हाखासिगोन आरो। दा बेयाव मेदामा मोनदों 63,843टा भट मोनदों। आरो बेयाव मोनदों UPPLआ लरेन इस्लारि सार बिथाङा मोनदों 31,620टा भट मोनदों आरो लरेन इस्लारि बिथाङा 32,223टा भटआव जेननो गोनां जाबाय आरो मोननै राउन्ड बाखि दंबावो। आरो बे राउन्डआ मोनब्रै राउन्ड बाखि दंबावो आरो बे राउन्डखौ माने बिथांमोननो रानना हरजोबबाबो बे लरेन इस्लारिया माने सिमाङावबो देरहानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। दा बिदिनो बिथांमोना बिराद गाज्रि रोखोमै जेरावबो जेनबाय आरो बिनिफ्राय फैदो गसाइगाव 1 नं गसाइगाव समस्ति। दा बेयाव BPFनिफ्राय दारायदोंमोन सभाराम बसुमतारी सार बिथां। दा बिथाङा मोनदों 36,151टा भट मोनदों आरो माबानिफ्राय झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय मोनदों सेकेन्डआव बिथांमोना 15,320टा भट मोनदों आरो। दा बेयाव 20,831टा भटआव बिथांमोना जेननो गोनां जादों आरो सभाराम बसुमतारी सारा माने 20,831टा भटआव देरहादों आरो मोननै राउन्ड दंबावो। बे मोननै राउन्डखौ माने बिसोरनो रानना हरजोबब्लाबो माने बिथांमोना देरहाला आरो। दा बिनिखायनो बेनो फाइनाल रिजाल्ट होननानै साननानै लादो रायजोफोर। आरो नेक्स्टआव फैदोलाय लोगोफोर। दा नेक्स्टआव जाबाय मानासनि। दा मानासाव दारायदोंमोन थानेस्वर बसुमतारी सार माने नांगालनिफ्राय आरो मानिफ्राय बेलेग बेलेग दोलोनि आरो बेयाव। ओमफ्राय फैलाजे बरगयारिबो दं बेयाव माबानिफ्राय UPPLनिफ्राय आरो जोंस्रां बर'सा ना मा होनो बिथांखौ माने फैला होनबासो बयबो सिनायो आरो। दा बिथाङाथ' बिराद देरहागोन होनलाबायदोंमोन। फिल्माव गावखौ बिराद मोजां मोननो साननायखाय रायजो राजाफ्रा माने बे इलेक्सनावबो मोजां मोननानै होग्लुंजोबगोन सानदोंमोन। ओंखायनो बिराद गोग्गानानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन आरो रायजो राजा नोंथांमोन। दा बेयावबो ओरैबायदि गाज्रि रोखोमै जेनबाय बिथांमोना। दा थानेस्वर बसुमतारी सारा बेयाव 81,054टा भट मोनदों आरो मोननै राउन्ड बाखि दंबावो। अब्लाबो देरहाबाय आरो बे सारा। दा ओरैबायदि आप दंहैखायो 43,366टा माने भटआ आप दंहैखायो आरो बै मोननै राउन्डखौ जुदि रानग्लुंलाबायनानै मोनसे दोलोनो हरजोबब्लाबो माने बे फैला जे बरगयारिया देरहानो हाया। UPPLआ बेयावबो ज' जाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन। बिराद दुखुनांथाव, जोबनो गैयै दुखुनांथाव। वार्ल्डआव माने बेबायदि देरसिन माने रेकर्डखौ नागिरब्लाबो नुनाय नंला आरो सोरगो फाताल माने जेराव मेराव नागिरबाबो मोननाय नंला बे रेकर्डखौ, UPPL 0 जानाय रेकर्डखौ आरो। दा नेक्स्टआव फैदोलाय उदालगुरिनिफ्राय। दा उदालगुरियाव गासै मोनसे राउन्डआ बाखि दंबावो। दा मोनसे राउन्ड बाखियावनो दिनै गोबां देरहाहैखाबाय आरो बे राउन्डखौ जुदि
दिपेन बर' सार बिथांनो हरजोबबाबो माने दिपेन बर' सार बिथाङाबो देरहाला आरो दा बेयाव जाहैबाय 69,607 भटआव रिहन दैमारि सार बिथाङा देरहासार जाबाय आरो दिपेन बर' सारा मोनदोंमोन 46,174 भट मोनदोंमोन आरो दा 24,433 भटआव माने दिपेन बर' सार बिथाङा जेननो गोनां जाबाय। दा लस जाबायना दिपेन बर' सार नोंथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिबायदि गारना फैलायबाय इलेक्सननि थाखाय आरो गारना फैदोंबो फैदों इलेक्सनाव खनसेसो देरहाबा मोजां जागौमोनब्रा दा आरो बे इलेक्सनावबो नोंथाङा फोरलाब फोथाब गांलाब सेस जाफैबाय आरो दा बिराद दुरभाग्यजनक आरो माने जावदों साननाङालै दिपेन बर' सार माने नोंथांमोनहा बिदिनो बिराद गाज्रि जेनलाला लांजोब्बाय आरो बे इउ पि पि एल आव नाम लानाया मोजां नंला नोंथांमोना आरो दा नेक्स्टआव फैदो लोगोफोर नेक्स्टआव जाहैबाय बाक्सा दा बाक्सा समस्तियाव दारायदों बि पि एफ दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म सार बिथां दारायदों आरो इउ पि पि एल निफ्राय दङ माने बिराद इउ पि पि एल नि नामजादा गमब्लं दामग्रा मोसाग्रा ओमफ्राय खानाय सिनग्रा जेरैबो आखा फाखा बेक्ति राकेश ब्रह्म सार बिथाङा दारायदोंमोन दा बेयावबो बिराद दुखुजनक बाथ्रा माने डाबल दुखु आरो दा बेयावबो इउ पि पि एल आ बिराद बुरजा माबायाव भटआव जेनबाय आरो दा बेयाव मनेस्वर ब्रह्म सार बिथाङा मोनदों 81,616 भट मोननानै दं आरो मोननै राउन्ड बाखि दंबावोसो अब्लाबो देरहाबाय आरो राकेश ब्रह्म सार बिथाङा मोनदों 36,152 मोनदों दा गासै 46,464 था भटआव राकेश ब्रह्म सार बिथाङा जेनलायबाय दा बिराद दुखुनांथाव आरो दा बिदिनो गोबां जायगायाव बिराद जेनजोब्बाय आरो बिसोरो ओरैबायदि जेनबाय माने बुंनानै फोजोबनो हायि बायदि अबस्था जाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन लोगोफोर दा नेक्स्ट राउन्डआव जाहैबाय परबतजरा दा परबतजरायाव माने एसे आख' फाख' जानानै दं आरो देरहानो हागौ एसे बारायाव दंहैयो आरो दा राउन्डआबो मोनब्रै राउन्ड बाखि दंबावो आरो माने अब्लाबो माने बिराद खुथिनिथि जागोन आरो माने बे समस्तियाव माने बे केन्डिडेटनि अनगायै जुदा केन्डिडेटखौ हरोब्ला हयले 100आव 100% देरहायोमोन आरो जुदि बायसान्सआव माने मुनमुन ब्रह्म मेदाम बिथांखौ जुदि मा होनो बे परबतजरा समस्तियाव जुदि आर हरबावोमोनब्ला बेयाव मेसेबनानैनो देरहायोमोन आरो दा मोजां मोनै केन्डिडेटखौ मोननायनि थाखाय बेयाव बिराद माने एसे जारला जानो हागौ आरो अब्लाबो आं देरहागोन बायदिखौ मोनदों दाबो मोनब्रै राउन्डआ बाखि दं रायजोफोर अब्लाबो थुलमुल बेनो आरो माने महम्मद आशराफुल इस्लाम शेख बे बि पि एफ निफ्राय आरो माबानिफ्राय कंग्रेसनिफ्राय ओमफ्राय रिजाल करिम दङ बि पि एफ दोलोनिफ्राय दा बेयाव माने कंग्रेसना 61,519 भटआव मोननानै दं आरो बि पि एफ ना 50,795 ता भट मोनदों आरो ओमफ्राय दा बि पि एफ आ 10,726 ता भटआव माने माइनास जानानै दं आरो माने जेनथ'नानै दङ दा उनावसो मारै जागोन आं बेखौ एसे गोनो गोथो मोनखादों आरो जिखुनु बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना उनाव नायबानो जाबाय आरो बिनिफ्राय दंबावो नेक्स्टआव सिदलि चिरां बे सिदलि चिराङाव सोर दंमोन नांगालनिफ्राय फानिराम ब्रह्म सार बिथां दङ ओमफ्राय बेजों एगेन्स्टआव दङ इउ पि पि एल निफ्राय रनजित बसुमतारी सार बिथांमोन दं आरो दा बेयावबो ओरैबायदि जेनलायबाय इउ पि पि एल आ माने एकसथाथ' बेयाव मोननै राउन्ड बाखि दंबावो अब्लाबो माने देरहाबाय आरो फानिराम सारा दा बेयाव फानिराम सारा 92,772 था भट मोनदों आरो दा बर्थमान आरो मोननै राउन्डआ माने बाखि दंबावो ओमफ्राय रनजित बसुमतारी सार बिथाङा मोनदों 57,889 था भट मोनदों आरो गाज्रि रोखोमै गाहायावनो थालांबाय नङा होमब्ला रनजित बसुमतारी सार बिथाङा दा 34,883 भटआ खम जानानै दं आरो रनजित बसुमतारी सार बिथांना
दा बिदिनो बिराद गाज्रि रोखोमै जेनबाय रायजोफोर माथो खालामबावनो नङा होमब्ला दा रेकर्ड थालांसिगोन आरो वार्ल्डआव दा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा जेनाखि रनजित बसुमतारी सार बिथांमोननि खुगाखौथ' लाजाया माने वार्ल्डआवबो नागिरबाबो मोननाय नङा आरो बिथांमोननि रावफोरखौ नङा होमब्ला दा बिदिनो आरो माने बिराद दुखुनांथाव माने जोबनायाव इउ पि पि एलआ दिनै एन्डिं लामायाव फैबाय आरो बे दोलोआ जोंनि बि टि सि आव माब्लाबाबो सिखांनो हानायखौ जों नुहुरासै आरो माने बिराद गाज्रि रोखोमै जेनलांजोब्बाय आरो दा बेखिनि रायजो राजा नोंथांमोन दा बेनो मोजां मावनायनि फिथाइ आरो गाज्रि मावनायनि फिथाइया माखौ बुङो रायजो राजा नोंथांमोन फंनैसो एगजामपोल होनोसै आरो जाय दोलोआ रायजोनि मोजां मावो जायगानि उन्नतिखौ बुजियो जोंनि बर' फिसाफोरनि एबा मा होनो सारा बि टि सि नि डेभेलपमेन्टखौ रायजो राजाफोरनो दिनै रग' रग' मावनानै होदों दा बेयाव दिनै रायजो राजाफ्रा बुजिदों बि पि एफ नि अनगा बे बि टि सि एरियायाव खुनु सरखारानो माने जौगानायनि खामानि मावनो हाया होननानै रायजो राजाफ्रा दिनै नांगोलाव बारसोमजोबनाय अबस्थाया बेयावनो जादों आरो प्रमद बन्धु बिथांनि राव नङा होमबा आरो बिथाङा मा रोखोम दा बेखौबोथ' बुजिगौ बयबो नङा होमबा लोगोफोर अब्लाबो बिथांखौ दिनैनि दिनाव जावले जावले जेबो बुंथ'ला बिथांमोना बिराद दुखुजों गेब्लेनानै दं दा इउ पि पि एल दोलोआ नङा होमब्ला बे समाव बांद्राय गाज्रि बुंनायाबो लाब जानाय नङा आरो मालाया दुखु जादों माने बेस्रा मिनिदों होननाय जागोन आरो माने मथामा बिखा गावदों खांख्राया मिनिदों होनलाबायनाय अबस्था जागोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदि अबस्थाखौ जों नुबाय थादों आरो दा लोगोफोर दिनैनि इलेक्सननि जेनाखि रिजाल्टआ बेनो दा मोनसे आरो मोननै मोनथाम राउन्ड दंब्लाबो माने जे बुंदों दा बे गासिबो देरहागोन खिन्थु मोनसे रिजाल्टखौ नोंथांमोना नेनानै थादो बे जाहैबाय परबतजरा समस्तिखौ आरो देरहायै आं बिनि रिजाल्टखौ होथ'नो हायाखिसै माने बेयाव नांगाला माने एसे खमायनानै दं नालाय 10,000नि बारायाव दा बेखौ उनावसो मोनसिगोन आरो दा जिखुनु आं दिनैनि दिनाव इउ पि पि एल नि साफ्रोमबो नेताफोरखौ सार बुंहरनाय जाबाय माने बे जोबथा बिदाय समाव आरो माने फैगोन बै बि टि सि आवसो लोगो मोनलायफिनसिगोन नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना मोजाङै थाथ'दो सारमोन इउ पि पि एल नि नेताफोर मोजाङै गोसो होना मावदो मोजां खामानि मावनो नाजादो बि पि एफ जों जुजिफिननो नाजादो मोजां खामानि मावनानै नंबां जाबां बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै बिदि इलेक्सन दागेले बेदिनो गाज्रि रोखोम जेनथारगोन फैगोनावबो आरो नोंथांमोना रायजोनि थाखाय मोजां मावोब्ला समाजनि मोजां मावोब्ला नोंथांमोनहा माने नोंथांमोनखौ फैगोन समाव रायजो राजाफ्रा माने मोजां अनसायनो हागौ आरो दा नंखायनो माने बिराद कम्पिटिसन भागबाय माने खामानिखौ मावनानै खिन्था रायजो राजाफोरनो आरो दा दिनै बेखिनियावनो दोनबाय रायजोफोर थेंक इउ